बर' माहारिनि इयुनखौ नोजोर होग्रा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फिन खनसेबाव गुन गोनां हाबाफारि। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नाजानायावनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैदों। बेजों लोगोसे बिटिआर ओनसोला फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाखांदों। बे खेबाव फिन खनसेबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलखौ मुलाम्फा गोनां खालामनो साखाफारा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाक्सा मुसलपुरनि खारुआजानाव इरि सिल्क स्पिनिं मिल बेखेवदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, बेजों लोगोसे बिटिआरनि रेशम खुन्दुं दारिमिननि थाखाय मोनसे गोदान मुगा जागायजेनबाय। सानफ्रामबो 450 किल'ग्राम दिहुनथाय गोहोजों सा-सानजायाव गावनि रोखोमनि बयनिख्रुइबो देरसिन प्लान्ट। बे गोदानथायारि सुबिदाया बिटिआरनि गोजाम मुगानि इरि दारिमिनखौ गोबां गोहो होगोन। बेजों लोगोसेनो सा 375 सुबुंफोरनो थोंजों साख्रि होनो हागोन आरो 50,000 नखरनो खेंस्लायै जिउ राहा होनो हागोन होननानै बुंथिबावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ।